Good boy. Leksu oंखाम जाबायना? साजु leksu जादो. दिनै 10 तारिख जाबाय नभेम्बरनि. एना डिसेम्बराव बखबावनांगौ जाना हाथायानो जाल्लासो. सायसना लोंना हाथाया थाइसे गबावबा मा जाबावनांगौ? हो? माजों बेदरखौ जागोन दे होनलाय? मोसागोन. ए. हर थिग मोनलांजोबाय नै. खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर. दिनैबो भिडिअखौ सानसुनिफ्राय स्टार्ट खालामदों. दिनैबा हारसिंसो. बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव लोगोफोर. सानसुसो आरोना लोगोफोर. मर्निं नङा. मर्निं फैबाबो आं भिडिअ बानायाखै. भिडिअ एडिट खालामदोंमोन आं आपल'डखौनो दा होनो मोनाखै दासो होनो नागिरदों आरोना. नै बोथोरा बेबायदि. दिनैबो हारसिंसो लोगोफोर. नानजों आंजोंल'. लोगोफोर आङो न'आव फैब्रबदों आरोना दखानावहाय सासे बेवाइ जानायखौ गारबोदों आङो माने सानै दं नायग्रो टेनसन गैया आरोना बिबथै जानायबो दं आरो बेवाइ जानायबो दङ सानैबो जायो सासे नायथोंसै आं गारबोबाय आरोना होननानै जों दहायनो ओंखाम जाग्रोदों नानिजों आंजों नानिया एसे लेट जादों आंनिफ्राय उन्दुदोंमोन ना बियो आं जाग्रोदों बिबथैखौबो जिरायहोनानै ओमफ्राय आं थफ्लाखौ लानानै फैखाबाय रेक्सुनोबो ओंखाम एसे होलांसै आरोना आं मर्निंआव ओंखाम होलांखायो रेक्सुनो दाना आं लेट जालांगोन साननानैनो माने लेटआबो जाखायो नालाय ओमफ्राय दायो आरो आं होलोंबावनोसै आरोना एसे हैबावनोसै ओमफ्राय होनानै जल्दि फैफिननोसै बेखौ दोननानै ओंखाम होनो थाखायसो फैखादों आं नङाब्ला आं थोरसिखौ दाहायबो लाबोनो हायोमोन आरोना लोगोफोर बिदिब्ला थांगोन जल्दि न'सिम मोनथारसै नै न'आव मोनथारसै आरोना लोगोफोर ओमफ्राय माने खामानि थायोना बयहाबो बेखायनो आङो खालि बेनो ओंखामल' हरगोन जास्ट ओमफ्राय डाइरेक्ट आं बाहेरायाव थांनानै ओमफ्राय थांसै आरोना खेबसेनो न'आवहाय आरामसे बाहेरायाव आराम टयलेट खालामलांखानोसै मेंलायलायोहाय लोगोफोर आयै मावजिसो साइसथारनि सोरनि मावजि बेलाय आइ मिनि गुड बय लेक्सु ओंखाम जाबायना साजु लेक्सु जादो लोगोफोर आं जल्दिनो रेक्सुनो ओंखाम होनानै फैबाय आरोना मनायाव नै बेयाव जेकेट दङ बोरायनि माने आंनि हासबेन्डनि आरोना गांसे दंबावोसो बेखौ आं गारबोबाय बेखौ आं मा खालामनो थाखाय लाबोदों होनबा ड्राइ क्लिन हैनांगौ आरोना लोगोफोर दायो हासबेन्डआ खयथायाव सफैयो नायनोसै बे सफैबा एसे बाजाराव ड्राइ क्लिन हैनानै फैनि सराय थांगोन र' लोगोफोर हाखु दाखु जाथारबाय हाब अट'आ बुंजोबलांथारबायहाय हनै मोनफैफिनबाय आं नै लोगोफोर लांजां मा लाखो बे बक्स लांनि बक्स आपेल मोनजादों जोंना सनालिया गावखौ दादैखाय होननाय थादोंमोन सोर होआ आपेला खानाया नायनो जायो जों ओमफ्राय सोर होआ आपेला दे सोर जाहोगोनलाय मा जायो दादासो जायो बेवाइ आरोना थानानि जोंनि बेवाइमोननि स्टाफनि आपेल जाहोलांदों आरोना नानिखौ ओरैबायदि गोदै आपेला आं सेसे जानो नायदोंमोन सिनि बायदि गोदैखा अबारनो जाबाय होनबाबो जों ना आं सेसे जाबाय बेनो बांसिन जाबाय हाथाय हि खालामलाय हाथानो गैला सनालिना आरो बखबावनांगौसो ना डिसेम्बराव दा नभेम्बर मान दिनै 10 तारिख जाबाय नभेम्बरनि एना डिसेम्बराव बखबावनांगौसो आरोना हाथायानो जाल्लासो सायसना लोंना हाथाया थाइसे गबावबा मा जाबावनांगौ हो माजों बेदरखौ जागोन दे होनलाय मोसागोन ए मोसामारगोन थाइगौबा मोसागोन बेदरखौ माजों जागोन ना जालायलायबावा दिनै ना आलुजों नाजों ओमफ्राय दानाबा जाबावाखै नाखौहाय गावआ उन्दुग्रोबायना ओमफ्राय आं ओंखाम जाग्रोबाय ओमफ्राय जाखांग्रोनानै गाव सिखांनानै जालायबाय मा खालामनाय जाखोमोनलाय गासि फाजिलाय गासि मा फुरा मथर खालामनाय जाजोब्बाय छे गाज्रि फाजिनो मा एक्टिं जाखो बेलाय आखाइ सु ओमफ्राय आथा जाजोबो गोदैथार माबायानो आपेलानो लोगोफोर दायो मा खालामनो मा मानो दखानावनो जिरायगासिनो दं दा बेलासियाव नायनोसै बाजार थांनो मोनबा गस्लाखौ ड्राइ क्लिन हैनो लांसै थांनो मोनाबा बिदिनो थासै बे न'आव लांफिननाय जासिगोन खोदोम फिथाइ ना मा होनो बिदिखौ खोदोम बिबार ना मा होनो
खोदोम होनोमोन ना बिनि बिफां नांगौ खोदोम आखाइया एसे दिनै एसे साफा आरोना होमबाबो नै बियो खारनो रोङासै एसे साफा नुदों माबाजों निम्बुजों दाय फुबोदोंमोन ओमफ्राय दा गाज्रि जाफिनबाय दै गय नाङै दाङै दाङै स' लोगोफोर नायनोसै दा लोगो मोनफिनगोन र' हर थिग मोनलांजोब्बाय नै फुलजोबखा खाफाल दंबा हर थिग मोनलांखायो ना क'क्राझार थांग्रा हायोमोन बारा ओमफ्राय बोरैबा खाफाल गैयाबा मोनलाङाबा बे जा मोजां हर थिग मोनलांजोब्बाय बिनि सिगांनि गारियाबो थाङासै बेनो होलांबाय साथाम ना साब्रै आरो बेजों समान थांग्रा मोनसे फुखेराग्रामजों थांग्रा दंमोन बेबो क'क्राझार थाङो होनना बेबो थाङासै बेनो हरजोब्बाय बुंजोबलांबाय आरोना लोगोफोर सब खाफालनिसो खोथा नायनोसै बोराया दिनै खयथायाव सफैयो बुंनो हाया लोगोफोर बेलासिबाय नै लोगोफोर बोराया खयथायाव सफैगोनथाय हासबेन्डआ बुंनो हाया खबर गैया दासिमबो खयथायाव सफैगोन मा जाबावनो सनालि फाग्लाबुरि सेस खर'आसो मानसावलाजोब्बाय आरोना बेलासिबाय एसे खोमसिथ' जाथ'वाखै दाबो बोरैबा जाबाय आरोना स' नायनोसै दा खयथायाव फैयो बुंनो हाया बाजार थांथारनांगोन आरोना जेरैखि जेबो फाथै गैला आंहा लोगोफोर मैया लाबोनाया जोबजोब्बाय दिनै मोनालायबाय लोगोफोर दाबो सफैया लेट जाबोसिगोननो मा खालामबावनो उपाय गैया मार्केट थांनांगौआनो नायसै मा जायो आंनिबाथ' 8थासोआवसो सफैखासिगोन खोमा गेरेन्थि होनो हाला लोगो खर'आनो मानफिनजोब्बायसो आंना र' दा खयथायाव सफैयो नायनोसै